Bhutan हाजोनिफ्राय बोहैबोनाय बे दैया मोजां नङा होमबा? Hey लोगोफोर, जोङो नै दिनै बिजनि पानबारिनि खाथियाव थानाय रानी गाटोन होननाय जायगायाव थांनो नागिरदों। थ' थांफेराखै, बेनो हयथ' आंनि थाखाय फार्स्ट टाइम। थ' दिनै आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायफादो रानी गाटोना माबायदि। जोङो थांनोसै बिदिब्ला जोङो जागायदों उलुबारि, नैबे उलुबारि होननाय जायगानिफ्राय जोङो दिनै थांनो जागायदों आरो। दा नै उलुबारि बाजार बारबाय, पानबारिजों आवगायगासिनो दङ। उलुबारि टु पानबारि रड नैबे लामाया कन्डिशना बारा मोजां नङा। गिदिरखौ न'खर मोजां मावा होनदों। सानसे मोजां जागोन खोमा लामाफ्रा। Nah, बिथांमोनखौबो लोगो मोनबाय। 40 मिनिट। 40 मिनिट नांगौ ना? 40 मिनिट नांगौ होननानै बुंदों। नोंगौ। 18 kilometer. लेबु बागान दंलै नै बिथिं बिरादनो। चिरां डिस्ट्रिक्टआव लेबु आरो थालिरनि आबाद बांसिन मावो होननानै बुङोब्ला पानबारि एरिया। नै पानबारि मोनहां जागासिनो दङ। बाथ'पारा गामि मोनबाय होनजायो न'? दालाङा जाबाय ने? सिगांबो वुडन ब्रिजसोमोन, दंफांनिसोमोन लामाया। खिन्थु नै मोजां जाबाय। पानबारि हाबनोसै। पानबारि left. पानबारिया नै ओरै साइडजों हाबाय, राइट साइडजों। रानी गाटोन। पानबारि श'पिस दङ ओरै। फरेस्ट अफिस। पानबारि बाजारनिफ्राय रानी गाटोना 15 किल'मिटारसो दङ आरो। Eloji Hart. अच्छा उत्तर बे आदामोन गोदो माबा गैया बैलाय बैलाय रोड मोनसे दंबावो सोंनानै बे बबेथिं होननानै बैलाय लेफ्ट this side.
लकहाट कमप्लेक्स सानबारि थेवबो बिनि खाथिनोथ' माबायानो बिउटियानो खोन्थादों जोंनो खेबसे जों उससे बेहतर है ये वीडियो तो रानीगंज हो गया हाँ तो ये बीच में रास्ता का बीच में पड़ता है बोल के बोल रहा तो हमें और अच्छा व्यू आता हाँ वही नहीं बे लो मावा नहीं है बे मावा नहीं है Sini biru, biar thay ba. Biru ni na? Oh, biru. 130. Nih. Menhang-hang mota-moti rai मोननोसै खोमा जायगाया मोनसेसि मोनबाय हाग्राबारि फैबाय ने एखेबारे दैया ओरैबो आच्छा दै गैला ओइ नै खुथि दं माथो खाथियाव ने इसे खाथियाव मोनसिगोन बेयावबो दै जायो फैबाय ना ओइ मोसौ खुथि दङ मोसौ खुथि खाथियाव दङ नै माथो बेखिनि गोजानाव थाबायनांगौआ बैग्रि बागान नै ब्रेजिं खालामबाय थायोना बेखायनो माबाया मोजां थायो माथो बिलाइसि दङ बोरै सोयो आलु गाफोन मानो बिदि थायो एलबाम गाफैदोंमोन नालाय हौवायानो हिन्जाव जानानै मोनबाय माथो बाबरे मोजाङानो भिउआ बोरैहाय नायनो जोङो बेखिनियावनो माबायावनो साइडआव नों बाइकजोंसो जों बेरायनांसिगोन और वहाँ पे ऊपर जाने से शायद व्यू अच्छा मिलेगा अच्छा ठीक है चलो लेते हैं सफैबाय नै रानीगाथोन अच्छा बे दैखौ ओरै गाहायाव मा होनो मैसोआ मैसो दुब्लिखौ दै बारनो लोगोफोर नै जोङो रानीगाथोन मोनफैबाय भिउआथ' फ्राय मोजाङानो नोंथांमोना नायनो हागोन नै बिराद ग्रासि एरिया आरो बैग्रिया बिराद समायना एफाबां बैग्रि बागान दङ नायोब्ला नै दै बारैबो ओरै दङ बैग्रि बागान ओरैबो दङ बैग्रि बागान पिकनिक जानो थाखाय माने प्लेसआ बिराद मोजां आरो खाथियाव बोहैनाय दै दङ बेयाव नै पुरा
गांसो गोजा हा आरो सारि सारि बैग्रि बागान नै बिराद समायना पिकनिकनि थाखाय फ्राय मोजाङानो आंबो दिनै फार्स्ट टाइम फैनानै मोजां मोनदों आरो ओरै साहा जोंहा खाथियाव भुटान हाजो दङ हनै हाग्राबारि ओरैहाय बिनिफ्राय बे पुरा मानासानो नांबाय मानास नेसनेल पार्क स' भिउआथ' मोजाङानो गोबां हयथ' बेरायग्राफ्रा बे जायगाखौ नायनो फैयो मोजां मोनो एक्सप्लर खालामनो फैयो स' जोंबो दिनै बेबायदिनो थांखि लानानै बे रानीगाथोन होननाय जायगायाव फैदों गाब्र'गोन नै हाखर दङ स' नाय नोंथांमोना दैया बिराद मोजां बोहैदों भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय बे दैया फ्राय मोजां नङा होमबा स' नुबाय नोंथांमोना भिडिअआव नोंथांमोना आङो फुरा भिउखौ नैबे गोजौआव गाखोनानै दिन्थिनो सानदों गाखोजायोना गाखोजायासो कन्डिसना माबायदिथाय नायनि ट्राइ खालामनि कन्डिसनाबा माबायदि दङ आं नोंथांमोननो दिन्थिगोन भिडिअ लानानै मोजां कन्डिसनबाथ' गाखोजागोन गाज्रिब्लाथ' फ्राय जानाय नङा गाखोजायो कन्डिसना थिगानो दङ वाव पुरा बे जायगायाव गाखोनानै भिउखौ जोङो नायनो हायो नै साराउन्डिं बिराद समायना जायगायाथ' थाबाय थाथावथाव रानीगाथोन लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो रानीगाथोन होननाय जायगाखौ दिन्थिबाय आसा खालामदों नोंथांमोना हयथ' मोजां मोनबाय जानांगौ मिजिंथिदों स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आङो रानीगाथोनखौ नोंथांमोननो दिन्थिबाय जाखिनि दिन्थिनांगौखौ आङो दिन्थिबाय आरो बिनिफ्राय जोङो दिन्थिनो हाबावगौमोन खिन्थु टाइमा दिनै एसे सर्ट जानायलाय आङो नोंथांमोननो बेखिनि भिउखौनो रानीगाथोननिफ्राय दिन्थिनाय जाबाय आरो स' बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर जोङो नै न' फारसे सिगांफिनसै थेंक इउ